खाम्फा बरगयारिखौ क'क्राझार लकसभा देवनिफ्राय बिजाथि महरै मोनबाय एस ए इउथ मा फोरमायगोन जोङो दिनै खाम्फा सारखौ फैबाय थानाय एमपि इलेक्सननि थाखाय केन्डिडेट हिसाबै मोननायखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै जों इउथ्सफोराहाय आरो जों सारखौनो लुगैखादोंमोन आरो बे फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव जों सारखौनो देरहागोन होननानै जों मिजिंथिदों आरो जों जोंनिफ्राय हानायखिनिखौ जों सापर्ट खालामगोन एस ए इउथ नोङो मा खावलायनो सानगोन सिगांनि समाव खाम्फा सारा जेरैबायदि जों इउथ्सफोरखौ एसे एनैबाबो फरायनायाव जेनेबा हेल्प खालामबोदोंमोन बेबायदिखौ नोजोर होनानै जों गासैबो इउथ्सफ्रा दिनैहाय सारखौनो सापर्ट खालामोबा मोजां जागोन आरो उननि समावबो बेबायदिनो गोबां सारनिफ्राय हेल्प मोनगोन बेखौ आं मिजिंथिदों जोबोद गोजोननाय मोनदों फाइनालि रायजोआ जोंनि दरं उदालगुरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लकसभा समस्तिनि रायजो राजाफ्रा जेखौ हास्थायदोंमोन जाय बिजाथिफोरखौ लुगैदोंमोन जोंनि कर्मि आरो गासैबो रायजो राजाफ्रा बेखौनो जों मोननो थांबाय जोबोद गोजोननाय मोनदों बिपिएफनि सायाव रायजो राजाफ्रा अनसायनाय दङ बिपिएफखौनो रायजो राजाफ्रा दिनै लुगैफिनदों जोंनि बिटिसिनि गांनाय उखैनायखौ सुस्रांनोबा बा जाफुंसार जाहोनोबा जोंनो दिनै खाम्फा बरगयारि बादि सासे गोख्रों केन्डिडेट जाय बिटिसिनि जारिमिनखौ मिन्थियो बेबादि केन्डिडेट जोंनो नांगौ आरो जोंनो दरं उदालगुरियाव जोंनि बिपिएफनि नीति आदर्शजों जों बिपिएफआ एतदिन जेरै रायजो राजाखौ सिगाङाव प्राधान्य होनानै बे ओनसोलनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंहोनोबा जोंनो दुर्गा दास बर' बादि जोंनो दरं उदालगुरिनिफ्राय केन्डिडेट मोननो हानानै साफ्रोमबो रायजो राजाया तथा आरो बिपिएफ वार्कारफ्रा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों बिपिएफआ जेब्लायबो नाम्बार 1 रायजो राजाया बिपिएफ जों दङ आरो बिपिएफआनो देरहागोन क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव इउपिपिएलखौ रायजोआ जिहेतु हास्थायला इउपिपिएलआ जिहेतु रायजो राजाखौ कमप्लिटलि प्रतारना खालामबाय बिटिसिनि रायजो राजाखौ मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी भाषा भाषिनि ल'फोर रायजो राजाखौ कमप्लिटलि बिटिसिनि गांनाय उखैनायखौ सोरजोंबा थाफानानै जोंनि गांनाय उखैनायखौ कमप्लिटलि कमप्रमाइज खालामबाय गतिके इउपिपिएलखौ बिटिसिनि रायजो राजानो नाङा बिटिसिआ जों इउपिपिएलआ जोंनि कन्टेस्टआव खुनु पार्टी जानो हाया आरो कंग्रेस बा अयन सेन्ट्रेल लेभेलनि दला जोंनि बिटिसिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाया जोंनि जारिमिन मिन्थिया गतिके बेखौबो रायजो राजाफ्रा नेवसिगोन गतिके बिपिएफआ 1 नम्बराव आरो बिपिएफआनो देरहागोन रायजो राजाफ्रा बिपिएफखौ अनसायफिननांगौ जोंहा जोंनि जारिमिनखौ जोङो मौजुदा जोङो गोख्रोङै थिखोफिननांगौ जोंनि आवाजआ जेब्लायबो बुलन्द जायो जोंनि गांनाय उखैनाया जेब्लायबो जोंनि सुफुं जायो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा बिपिएफखौ जेब्लायबो हेफाजाब होनांगौ बेखौ आं खावलायगोन नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि हादरारि हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो